दिनै 14 फेब्रुवारि एबा भेलेन्टाइन्स डे। दिनै मोजां मोननाय आरो अननायखौ फालिनायनि सान। भेलेन्टाइन्स डेआ जरा सुबुंफोरनि अननाय मोजां मोननायखौ फोरमायलायनायनि मोनसे खाबु होयो। बे सानाव जरा मोजां मोनलायग्राफ्रा बबेबा मोनसे गोजोन जायगा एबा पार्कफ्राव थांनानै ग्रीटिं कार्ड आरो बायदि अनथोबफोर हरनायनि गेजेरजों गावसोरनि मोजां मोननायखौ फोरमायलायो। भेलेन्टाइन्स डेखौ गोदो गोदायनि मुंदांखा रमिय' आरो जुलियटनि सल'बाथाजों रुजुनाय जायो, जायखौ बोसोरफ्रोमबो मुलुगाव 7 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 14 फेब्रुवारिसिम भेलेन्टाइन्स डे फालिनाय जायो। मख'नो गोनांदि भेलेन्टाइन्स डेखौ सोनाबारि हादरफ्रावसो बांसिनै फालिनायखौ नुनो मोनोमोन, नाथाय दा जोंनि हादरफ्रावबो गोबां फालिनायखौ नुनो मोनसै। आरो दिनैनि सानाव जरा मोजां मोनलायग्राफ्रा बिबार, ग्रीटिं कार्ड, चकलेट आरो बायदि अनथोबफोर हरनायनि गेजेरजों गाव गावनि अननायखौ फोरमायो। दिनै 14 फेब्रुवारि एबा भेलेन्टाइन्स डे। दिनै मोजां मोननाय आरो अननायखौ फालिनायनि सान। भेलेन्टाइन्स डेआ जरा सुबुंफोरनि अननाय मोजां मोननायखौ फोरमायलायनायनि मोनसे खाबु होयो। बे सानाव जरा मोजां मोनलायग्राफ्रा बबेबा मोनसे गोजोन जायगा एबा पार्कफ्राव थांनानै ग्रीटिं कार्ड आरो बायदि अनथोबफोर हरनायनि गेजेरजों गावसोरनि मोजां मोननायखौ फोरमायलायो। भेलेन्टाइन्स डेखौ गोदो गोदायनि मुंदांखा रमिय' आरो जुलियटनि सल'बाथाजों रुजुनाय जायो, जायखौ बोसोरफ्रोमबो मुलुगाव 7 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै 14 फेब्रुवारिसिम भेलेन्टाइन्स डे फालिनाय जायो। मख'नो गोनांदि भेलेन्टाइन्स डेखौ सोनाबारि हादरफ्रावसो बांसिनै फालिनायखौ नुनो मोनोमोन, नाथाय दा जोंनि हादरफ्रावबो गोबां फालिनायखौ नुनो मोनसै। आरो दिनैनि सानाव जरा मोजां मोनलायग्राफ्रा बिबार, ग्रीटिं कार्ड, चकलेट आरो बायदि अनथोबफोर हरनायनि गेजेरजों गाव गावनि अननायखौ फोरमायो।